मेसें बोथोरनि गुसु सुहाबनाय थासारिया हादरनि गुबुन गुबुन रायजोफ्राव दासान्दि सोलिगासिनो। बोसोरफ्रोमबो हादरनि माखासे रायजोफ्राव गुसु सुहाबनाया रेकर्ड जानायखौ नुनो मोनगासिनो। जाहोनाव मेसें बोथोरनि गुसु सुहाबनाया सुबुंफोरनि फारसे खहा गोनांबो खालामदों। बेबादिनो जादों हादरनि राजथावनि दिल्लीयाव गुसु सुहाबनाया आगान होजेनबाय। मिथिनाय बादिब्ला दिनै फुंनि समाव दिल्लीयाव गुसु सुहाबनाया 8.9 डिग्री सेल्सियासबो मोनसे गोदान रेकर्ड जादों। मख'नो गोनांदि हादरनि राजथावनि दिल्लीयाव गुबुंले आबहावाजों सुबुंफ्रा मोगा-मोगि जानांबाय थानाय समनि गेजेरावनो गुसु सुहाबनाया आरोबाव सुबुंफोरखौ खैफोदाव दोनदों। फारसेथिं हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि अनगायैबो आसामावबो दासान्दि गुसु सुहाबनाया जागायजेनदों। बुंनो थाङोब्ला दासान्दि रायजोनि गेजेराव फुंनि समाव जोबोद गोजांनाय एबा गुसु जानायखौ नुनो मोनदों। मेसें बोथोरनि गुसु सुहाबनाय थासारिया हादरनि गुबुन गुबुन रायजोफ्राव दासान्दि सोलिगासिनो। बोसोरफ्रोमबो हादरनि माखासे रायजोफ्राव गुसु सुहाबनाया रेकर्ड जानायखौ नुनो मोनगासिनो। जाहोनाव मेसें बोथोरनि गुसु सुहाबनाया सुबुंफोरनि फारसे खहा गोनांबो खालामदों। बेबादिनो जादों हादरनि राजथावनि दिल्लीयाव गुसु सुहाबनाया आगान होजेनबाय। मिथिनाय बादिब्ला दिनै फुंनि समाव दिल्लीयाव गुसु सुहाबनाया 8.9 डिग्री सेल्सियासबो मोनसे गोदान रेकर्ड जादों। मख'नो गोनांदि हादरनि राजथावनि दिल्लीयाव गुबुंले आबहावाजों सुबुंफ्रा मोगा-मोगि जानांबाय थानाय समनि गेजेरावनो गुसु सुहाबनाया आरोबाव सुबुंफोरखौ खैफोदाव दोनदों। फारसेथिं हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि अनगायैबो आसामावबो दासान्दि गुसु सुहाबनाया जागायजेनदों। बुंनो थाङोब्ला दासान्दि रायजोनि गेजेराव फुंनि समाव जोबोद गोजांनाय एबा गुसु जानायखौ नुनो मोनदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय-सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।